गोसो थोलायगौबा थोलायगौ थोलायगौ गोसो मोनलायगौबा मोनलायगौ मोनलायगौ गोसो थोलायगौबा थोलायगौ दासो जादोंना मेथाइआ आंनिया। आदसा बे दाबो माथो सफैयाखै बे हांमाया। लेंहरखादोंमोन आङो थाबनो फै होननानै। आगै हांमाया आंनिखा गोसोआव नोंखौ दोनखाबायखा दोनखाबायखा। हनै फैगौ खोमा र' फैदों खाथियाव। मानो लिंहरामोन आंखौ थेंगोना? जेबो नङा ओरैनो लिंहरदोंमोन नोंखौ रायलायनो होननानै बे पार्कआव आरो ना, माने दैमा सेरावबो मोजां ना बेहाय रायलायनो, बेखायनो नोंखौ लिंहरदोंमोन आरो। मा रायलायनो बाथ्रा दंमोनहाय? आं मिथिया मा रायलायनो नागिरदों नोंबा? मा मिथिलायनांगौब्रा, माने आं ओरैनो गोसो जादों आरो नोंखौ रायलायनो, माने नोंखौ आं माने माबा जेबो नङा माने ओरैनो आरो नोंखौ रायलायनो नागिरदोंमोन आं। बे माने दैमा सेराव मोजां जायोना रायलायनो। माथो रायलायनांगौ दङ? माथो नांगौ? माथो मा बुंगोनबो बुङाबो बुंबाय थादों नोंलाय? देलाय बुंलाय मा बुंनांगौ बाथ्रा दंमोन? दाबा बुंनांगौना बुंना जाखोब्रा गोसोनि बाथ्राखौलाय। हाय बुंगानोसैलाय आं, बेबा मा सानो, है बुंथारनोसैलाय आं। मा बुंगोन बुङा मा खुगायाव मा बुंबाय थादों खुगा सिङावलाय? देलाय बुंलाय मा बुंनो नागिरदों नों? गोसो सिङाव मा लाखुमाना दोनदों नोंलाय? मा बुंनो नागिरदों नोङो? माने आङो माने नोंखौ माने मेगन खेब्बाय आरो ना, गोसोआव माने नोंखौ दोनबाय आं, माने आइ लाभ इउ बुंनाय जादों आरो नोंखौ आं। साबबाखै सोबा नागिर आं थेंगोना नोंखौ दाना ना? साबबाखै सोबागोन आं, हाथाइखौ गजोबगोन आं, बारग'जोबगोन आं दानो। मा बुंलाय नोङो? मा आइ लाभ इउ बुंनाय जादों बेलाय? हा? मा खोथा बेलाय? मा खोथा? हा? हाब मा गरमलै, माने आइ लाभ इउ माने आइ लाभ इउ ब्रा, नोंखौ मोजां मोनो होननाय जादोंब्रा, आं नोंखौ मोजां मोनो बेखौनो बुंदों, बेहायनो नोंहा माबा रागा जोंबाय? मानो रागा जोङा? मानो रागा जोङा? बे दैमा सेराव लिंहरबा लिंहरनानै आंखौ प्रप'ज होबावलायदों दुगागानो। प्रप'ज होनाया माबा दाय जाबाय नामा? हा दाय जाबाय? आं सिंगोल नालाय नोंबो सिंगोल नालाय आं होदोंब्रा, नंखायनो नोंबो सिख्ला आंबो सेंग्रा ना, नंखायनो होदों। गोसो थोलायनायाव माबा दाय जायो नामा? फाब जायो नामा? गोसो थोदों, मोजांसो मोनदों दा। आरो नों जायाबा जाया होन, जायोबा जायो होन, बेहायनो रागा जोंलायनांगौ जाबाय होनबा। नोंखौ आं हाथारलाहाय, माबा बुंबाय थादों नोङो? हा? माबा बुंबाय थादों नोङो? आंखौ सिनायाखै नोङो? आंखौ सिनायाखै? आङो सेंग्राफोरखौ बेबायदि मालाबाबो आंनि माने गोसोनि गोरबोआव सोनानै दोना, मिथिबाय? सेंग्राफोरनि गोसोफ्रा माने जेबो गद गैखाया, थि गैया। दिनै आंखौ नुदों आंखौ गोसो थोदों, गाबोन गुबुनखौ नुगोन गाबोन गोसो थोलायगोन, बिदि माने बिसोरनि आखला। ओंखायनो नोंसोरनि आखलखौ आं मिथिखागौ। नोंसोर माने सेंग्राफ्रा माने सिख्ला मोजां नुबानो माने प्रप'ज होखायो आरो ना, पटायनो नागिरखायो। जानाय नङालै बिदिजों, सयथिलै आं नोंखौ बिदि खालामाब्रा। आं सासेखौनो गोसो थोगोन, सासेखौनो गोरबोआव दोनगोन, सासेखौनो बिखा बिख्लोत खालामना लागोन आं, मिथिबाय? नोंनो आंनि जिउ समफ्ल गासिबो, मिथिबाय? नोंनि लोगो बे लावथिया माबायदि आखलानो नुवाखै नों? ओरै साबा लाखायो सिख्लाफोरखौ, हायासैयाबो। बेखायनो आं नोंसोरखौ माने फोथायखायाना। नोंबो लावथि बायदिनो जागोन। बे लावथिजों आंजों दारुजुलै, बेखौथ' मिथिखागौब्रा आं आखलखौ, बेना थिग नंखाया। बिनि खोथाखौ लानानै आंजों रुजुबाथ' जानाय नङाना, आं बिदि नङाब्रा। मानो रुजा हा? नोंसोरजों थाबाय थायो, नोंसोरजों जायो, नोंसोरजों लोङो, नोंसोर फिफायो, नोंसोरजों उन्दुफायो, बेबायदि थाफाबा नोंसोरबो बिदिखौ सोलोंगोन। ओंखायनो गासिबो नोंसोर बेबायदिनो आखल, बेनि जायफोर लोगो दं नोंसोर गासिबो माने बिदिनो गोजोब। खालि सिख्लाफोरनो प्रप'ज खालामनाय, माबा माबि बुंनो नागिरनाय, माबानाय, बिदिल' नोंसोरो। आं प्रप'ज होनायखाय दुगि जादों नामा नों? हा दुगि जादों? बारा दुगि जानो नाङालै हा। माथो आंखौ दुगि जाबावनायसो बुंहरदों? मा दुगि जानाय बाथ्रा बुंखो नोङो? हा? नोङो मा दुगि जानायजों? नों लिंहरनानै बेबायदि आंखौ दैमा सेराव मा बुंनो बायदों नों? हा? मिथियाखै नों बे आंखौ? हा? आंखौ मिथियाखै नोङो? हा? आं थांसै, नोंहा मा खालामो खालामबाय था बे, आं दानो थांसै बेनिफ्राय। रब्रा दसे रायदावबावनो, हाब एफा गोरा गोराजों बोरै जागोनलै? बिदिबाखि जागोन नालै, नोङो बेखायनो सिंगोल जाना थागोन, नोङो सिंगोल। सिंगोल जायो ना मा जायो आं मिथिया, नाथाय नोंजोंथ' आङो जाखाथारा, मिथिबाय? नों बायदि माने सेंग्राखौ आंनो नांखाथारा, आरो बेबायदिसो बुंबावदों नों? हा? हाब बिदिजोंसो जायोलै संसारा, बाब दिनैबो जामारबावनाय नंलासो आंना। दुखुलै संसारा नोंना, दुखु। मा जाबावगोनलै थेंगोना, बिदिनो जागोन नालाय, सासे नङा सानै नङा, हाब माबोरै जालालै बिदिबा। बे आंनि दुखु संसार, सासेबोखौनो मोना, प्रप'ज होबाबो जाया,
दा मा खालामबावनो दा मा खालामबावनो ओहो सिंगेल दादा नङा नायनि आं बेखौ साला आंखौ जोगारदोंना बेखौ आंनि खिथु खिथु खारहोनाय खालामगोन आं मिथिबाय आरो आंनि खालामथारगोनसो गारगोन खालामथारनासो गारगोन नायनि बेखौ आङो मा हायो मा हाया